guys, ang naman say godan tun godan boran level logoफोर नै काजलगावआव फैलायबाय आरोना नोंथांमोनहा मोजां मोनोबा नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना सोरबाफोर आं भिडिअ गोदान फैनाय दंबा साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय नै काजलगावआव मानो फैदों आं नोंसोरनो खिन्थागासिनो लोगोफोर बिब'आ आंनि बायदि मा होनो मन्दिर बायनो फैदों आरोना एखे आरोना जा फसायदों आरोना बियो आंनि माने मन्दिर माने मोदाय दोनग्राखौ बिराद फसायदों बिब'आ थ' बेखौनो लांनो फैदों बिब'जों फैफाबाय आरोना आंबो ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो लाबोदों ओमफ्राय बेखौ फसायाखै आरोना नोङो नै बिदिखौ फसायाखैना आंनि बायदिखौसो नांगौनो आरोना मोदाय दोननो लांनो फैदों आरोना बिब'आनो आंनिखौ फट' खेबनानै लाबोदों आङो बेखौ नायनोसै फट' खेबनानै लाबोनायखौ नायनोसै ओमफ्राय नै गैयानो आरोना आंनि बायदिया ओमफ्राय बिब'आ बानायहोनो नागिरबाय आरोना ओरै सिङाव हाबदों नै गद्रेज सिरिया ओमफ्राय कालार नायनो आरोना माखौ मोजां मोनो बिब'आ अर्डार होनानै थांसै आरोना अर्डार होनोसै कालाराबो आंनि बायदि गैया आंनिखौ जा फसायखादों बिब'आ कालारा आंनि बायदि गैया वाइटखौ मोजां नुनाय नङा ना वाइट इदिसोनो कालारा इदिसोनो आरोना कालारा इ माबायदि बेबा नुवाबो ना सिङाव थानायखौ गद्रेजआ नायदों आरोना नै इदि गोजा नै इदि ओमफ्राय गाहा फसायाखै बारा आंनि बायदिखौसो मोजां मोनथारदों ओमफ्राय नै ओरैहाय आयना नै ओरैहाय आयना आरोना ओमफ्राय नै ओरैहाय देलाय फसायलायबायसो बिब'आ फसायबावाहाय ओमफ्राय ओरै फिदिंदो नै देरद्रायोनो आरोना बिब'नो नै बिब'आ अर्डार होनानै फैबाय नेक्स्ट बारावसो लांफैनोसै आरोना जोङो ओमफ्राय सिंखौ एसे हाबनानै बेरायहैनोसै र' ओरैनो जेबोथ' नाङा होमबाबो एसे नायहैसै आरोना बेरायहैनोसै मायाव जनाय नायदों नै सासेया आयौ ओइखै थांनो फै दुन्दिया लायनो मैगंसो लांफानोसै नामा ब्रा मैगं गैयाना दुन्दिया लांसै नै मैगं फानग्रा सिंखै मैगं बायफैदों आरोना बर' गोजा मैगं फानग्राफ्राबो काजलगावनियाबो मैगं एसे लांफानोसै ना गोराना बेसे थाङो बेयाव सान्दुं गोसायाव सिबायफोर खस्थ' जनानै फानो आरो ओरैबो बर'फोर गोजायानो सानबाबा जि दुंखादों सिबायफोर गोलोमजोबनायनि माखौ लाखांबाय नै गासिबो बर'ना काजलगावनियाबो संफ्रामा एसे गोरा गोराखौ लालै राफोद दं आं मोजां मोनासै गोरिब नालाय दामि बुस्थुखौ बायनानै जानो हाया जाबाय आपेलाबो आयो फिसालाया सिबायखौ जायोमोनहाय बायनोनो हाया माथो आयु बेसेनि एक्स'ल' थाइनैल' मोनगोन नोङो आधा केजियाव ओमफ्राय बेसे लाखिगोन ओमफ्राय थाइनैल' मोनबाय आरोना थाइसेयाव 50 गोलैबाय जोङो मा होनो साहा लोंनानै हाबबाय आरोना पस्टार जानोसै होनाय आयु माखौ लाखोबा नोंलाय सेरनाय नायनानै लानांगौमोन थाइनैल' मोननायखौ बिराद दुखु जाबाय नै सासेया नै जि दुखु जादों 'जालांसै आरोना साल' लोंदोंमोन ना उखैबायहाय लोगोफोर जोङो साहा लोंनानै ओंखारबाय आरोना लानोबो मोनसे नेमखि लानो नागिरदों आरोना
आयना लानो हाय लोगोफोरनि आयना गैयाना माबायदिखौ लानांगौरा जि दामलै बेबो नै लोगोफोर आयनाखौ गंनै लाखाबाय मानोथो बायबाय थायो लाबावनोसो नागिरदोंमोन आङो बायबाय थायो फिसाज्लाफोरजोंबो बायो सिफायना होजोब्बाय आरोना बोरैबा गथ'फोरजों बायबाय ओमफ्रायो आंजोंबो बायो मालाबा ओंखायनो गंनै लाखाबाय लाबावनोसो नागिरदोंमोन आङो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर सान्दुंआबो आरोना ओरैहाय नै काजलगाव बाजाराव फैनोबाबो नै पार्किं खालामलायनांगौहाय दाना नै गारि पार्किंआ नै लोगोफोर जा बयबो गारि दोनदों आरोना गारि पार्किंआ दा जों थांनो ओंखारबाय दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय